मानो इसेबां अख्राब्रा नोंलाय सना? माथो एसेबो ना आलासि जानोबो लेंहरा खेबसेबो रागा जोंखागोन ना। हे दिनै बावले नोंखौ लायनानैसो गारगोनलां र' दोनथ'। आफा मा माबालै आफा मा माबि मा बुंनो थाब बुं। हिनजाव लाबोनोसैब्रा आफा। मा हिनजाव लाबोनो? औ आफा मानिदोब्रा प्लिज लाबोनोसै। मानिगोन नालै नोंसा बिमाया। रायलायखाबायलै आइजों लाबोनो अर्डार होखाबाय नोंल' राजि जादों ना आफा प्लिज। हे बिमाया बिथोन होथारदोंना फिसा। औलै आफा आइया हाख'वा जाथारबाय खामानि मावनो। बे बैसोआव बहा हिनजाव नागिरना मोननांगौ जाखो फिसा? नों नागिरनांलायालै आफा आं नागिरना दोनखाबाय लाबोनोल'सो नांगौ दा। बा फिसा मा सिगोनसोला नोंलाय? समाजनि मानसिफोरासो मा सानगोन। दाबायदि बैसोआव लाबोयोब्ला 23 बोसोर बैसोनि जाबायब्रा आफा आंबो सोर मा बुंबावनो फालाय। मा बुंदोंमोन नों? सोर मा बुंबावनो फालाय। नङा बेनि सिगाङाव 23 बोसोर जाबाय। सोर 23 बैसोनि? आं जाबाय 23 फिसानि बैसो बारायनायफोरखौ गोसोआव लाखिया नामा? अब्ला हिनजावखौ नोंसो लाबोगोन? औ आफा माने नोंसो लाबोगोन होननाया मा ओंथि फोरमायदों आफा? ओंथि? मा ओंथि जानांगौ जाखो? गैया दानि हिनजाव लाबोनो मोना गैया जुलि जानानै बैसो जाथ'वाखै नोंहा। हे बिदिसो खोथाया हिनजाव गदाय लानो गोसो। मा बुंदों नों? मा जानो मेरला बाथ्रा बुंखो? थांदो हिनजाव नांगौ बिमानाव बिनाला। लाबोनोसैलै आफा बिहामजोखौ नङाब्ला आइनो खिन्थाहैनोसै आं। वै बिफाखौ ब्लेकमेल खालामनो सानदों नों? फालतु नङा दे गथ'। अब्ला लाबोनोसै बिहामजो नङाब्ला आइनो खिन्थाहैनोसै। मा बाथ्रा बेलाय फिसा? जेबो नङा बिमा। माबालै आयै आफाया ओइ गथ' दा खोन्था। मा जेबो नंलायै बाथ्रा मामार खिथा। आफाया हिनजाव फैदो नों सिरथा। माबा बिमा फिसालानो हिनजाव नांसिगौनो लाबोना फैखानोसै। येस दालाय मा हिनजाव लाबोनो? औलै आयै लाबोनोसैब्रा खामानि मावनो हारसिं हाख'वा जाथारबाय। मा खामायनो रोंनायनि दानि हिनजाव लाबोनो हो? आरो नोंबो बिफा जाना मददसो होबावदो। माथो नोंनो बिथोन होदोनो? माब्ला बिथोन होआ आंलाय? थगायनो रोंबावबायसो नोंबो आंजों होथार बेटाखौ बहानि हिनजाव लाबोग्रा बे आं थासान्दियाव हो सालाखौ खोमा मलायना हो। आइदै सरिलै सरि आफायाबोसो गदाय लाबोनायनि बाथ्रा बुंदोंमोन। आंलाय लाबोखागोन ना। थैबाय दानाब्ला मा बुंफ्लांखो? आइदै बिब्दिसो नोंबो। आयै सुनि खाफाल। सरिलै सना सरि। मा सरि? हिनजाव नांगौ? आयै सुनि खाफाल आयै आफा नोंनाव बोरै साखो? थोस गथ' हारामि नोंखौनो दे। नोंखौ दिनै होथारगोन। हाय गाइस चेनेल टु माय मामोनलै? वेलकाम टु माय चेनेल। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मा खालामनांगोन होनदोंमोन? लाइक खालाम, कमेन्टबो खालाम, आरो शेयारबो खालाम। आरो लोगोसे नोंथांमोना दिनैसो नायदोंब्ला भिडिअखौ साबस्क्राइब खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब ओइ खनायाव दं होनबा साबस्क्राइब खालाम। बाय बाय।
Binod, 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 Binod. Bora dong Binod.